मानसिफ्रा गोदोनि सानसुमैगिरिफोर जायखौ गोदो मा होनो गोथार लिरनाय गोरोंफोर साधु गायफोर फारिसाइफोर बिसोरो जेब्ला जिसुनि बुंनायखौ खोनादों अब्ला बिसोर सोमोनांनानै बुंदों बे गियानखौ बियो बहानिफ्राय मोनदों बियो जोसेफ आरो मारियामनिसो बिसारला दिनैबो जोङो बे फिसा फिसा जिनिसखौ नायनानैनो जों सोलोङोब्ला जों शान्तिखौबो जोङो मिथिगोन गोदो जिसुआ गावनि दंनाय समाव बुंनानै गालांनाया दासिमाव जोंनाव दं आं मैया बुंदों बेखौनो आं एसे गोसोखां खालामनो नागिरदों बे जादों जाबाय मानसिनि आखलखौ लानानै संख्रिजों रुजुदों आरो बे संख्रिया गारजायोब्ला उदायथारै जायोब्ला जोंखौ मा होनो दाउदैनि गुफुर ना जेबो रस गैयै बेजों रुजुदों दाउदैया थाखो थामना मोनसे खलथा थायो सिङाव गोमो बिनि गेजेराव मोनसे गोमो थायो बे जेबो रस गैया होनो बेयो उदायथारा होननानै बुंदों बेनिफ्राय जों मानसिखौ गोग्गोम गसंनांगौनि थाखाय आजोनाय बिबारजों रुजुदों ओमफ्राय गाज्रि मानसिफोरखौ मोजां जायगायाव थानानै जाय मानसिफ्रा मोनसे मोजां समाजखौ गुबुंले खालामो बेखौ एमावजों रुजुदों आरो गारुआ हाग्रा सैमा लिन्जुजों रुजुदों आरो नोङो मोजां जानानै मानसिफोरनि सिगाङाव दैखोन्थि जानांगौब्ला नोंखौ बुंदों जिसुआ हाजो सायाव लुजानाय नोङो बेयो मालाबाबो थाखुमानो हाया बे गासै फिसा फिसा जिनिसजों रुजुदों दिनै जोङो बे गोजोननायखौ मोनथिनो लुबैदोंब्ला जोंनि साखाथि फाखाथि थानाय न'खरफोरखौ न'खरनै न'खरथाम जों रिजायोब्ला जों मिथिगोन जायनि न'खराव बिमा बिफा बिसा बिसौ ज' बुंबो दाग गैयाजासे अनलायनाय न'खरनि सुखु दुखुफोरखौ सावरायलायनानै गेरेङै रायजो जानो हायो बे न'खरखौनो शान्ति न'खर होननानै बुङो बे न'खरजों रावबो रिजाय जाया नाथाय गोबां न'खरबो दं जानो हागौ 40-50 बोसोरसिम रायजो जालांदोंब्लाबो गावनि फिसाफोरखौ लानानै न'खरनि एसेम्बलि सुखु दुखु शेयार खालामलायनाय गैया आरो बे न'खरखौ नायदो बे न'खरफ्रा माबादि जिउ खांदों बेनिखायनो होनदों जाबाय जिसुआ बे गोजोननायखौ आं नोंसोरनावनो गालाङो आरो बेनिफ्राय जोंखौ होनदों जाबाय जों मानसिफोरखौ दानाया बेनो बे जादों जाबाय मोनसेल' बे जादों जाबाय बिनि थोननायखौ मानिनो बिनि थोननाया गिलिर नङा बे जादों जाबाय गावनि बिसा हौवा जिसु ख्रिस्टखौ फोथायनाय बिश्वासनि थाखायल' जोंखौ बुंदों मानो होनदों जिसु होननाय सोदोबखौ जोङो मिथिगौ बे जाबाय बियो बासायगिरि आरो बिनि संसाराव फैनायनि उद्देश्यआ बेनो जेखि जायाब्लाबो गावखौ सासे नंथारै खालामनानैब्लाबो संसारखौ बासायनो संसारनि मानसिफोरखौ बासायनो थाखाय बियो बे संसाराव फैदों आरो फैनानै बुंदों नोंसोर आंखौ फोथाय आरो आंनि आफाखौबो फोथाय आंखौबो फोथाय आरो जाया आंखौ थिनहरदों बेखौबो फोथाय गावखौ फोथाय जानो लुबैदों जिसुआ बुंदों आंखौ फोथाय आरो जाया आंखौ थिनहरदों आंनि आफाखौबो फोथाय आरो बे फोथायोब्ला मोनसे धौ सफैयोब्लाबो नोङो गसंख्रोंनो हागोन जेबो बारनि बोलोआ मानसिखौ सोमावनो हाया जायजों जिसु दं बेयो जेरावबो देरहासारनाय जायो आरो बे देरहासारनाय जिबनखौ मोननांगौनि थाखायनो दिनै जोंखौ बुंनाय जाबाय बे इसोरखौल' मानि आंनि लें मसेनि होनाय गासै आयेन कानुनफोरखौल' साबधानै मानिनानै जर गोरा जा मसेनि दारै जोंनो जिया होदों जे आयेन बेखौल' मानिनानै जों बोलोगोरा जानांगौ नाथाय बेनि उल्था जों मानसिफ्रा उसुङो बाइबेलाव बुंदोंमोन बेनि आयेनाव आंखौ नागारनानै रावखौबो इसोर होनना दाखुलुम मुर्तिखौ दाखुलुम इसोरनि नामखौ नंखाय बाखाय लाना जिरायनाय सानखौ गोथार होननानै गोसोखां नोमा नोमफानो मान हो मानसि दासिथार जिनाहारि दाखाव सिखाव दाखाव नंखाय साखि दागसं आरो दालुबो बेखौ इसोरा जोंनो होदों दाने जों एसे ख्रिस्टियान हिसाबै सोरबा 50 बोसोर जाबाय सोरबा 30 बोसोर जाबाय
सोरबा 40 बोसोर जाबाय साबसेया बे बोसोरनि सिङाव दं नाय जोङो मेगन फिदिंब्ला नुगोन जुदि बे बोसोरनि सिङाव जों ख्रिस्टियानफ्रा दिनैसिमाव गोग्गोमै गसंनानै दङमोनब्ला दिनैसिमाव जोङो बे बोसोनखौ नंगौ जों आं सासे गुबै ख्रिस्टियान इसोरनि बोसोनखौ मानिग्रा होननानै साननो गोरोंमोनब्ला दिनैसिमाव जोंनि गिर्जाफ्रा थुख्रा थुख्रि गावस्रानाय बोराबलायनाय नायनो हालायै बे अबस्थाया जोंनाव फैयामोन बे जोंनाव फैयामोन जोंखौ बुंदों जिरायनाय दिनखौ गोथार होननानै गोसोखां साबसे मानसिया बे गोथार सान जिरायनाय सानखौ गोथार होननानै गोसोखाङो बे गोथार साना जादों फोरबुजों होजानाय फोरबुनि दिन नाथाय जोंखौ बुंनाय जाबाय गोजाम बोरायाव नाबिफ्रा बुंदों जाबाय नोंसोर मानो बेनो फोरबुनि दिन होनब्लाबो मानो बेयाव थाया आरो गमामा बे जादों दिनै नाय जोंनि ख्रिस्टियानफोरनि फोथायनाय जोंनि ख्रिस्टियानफोरनि फोथायनाय दै ओरैबायदि जों जायो जेनेबा दा जों मानसिया सोरबा बुङोब्लाबो दुखु मोननाङा दै जों बबेजों दैदेनजानो नागिरदों दिनै जोंखौ ओरैबायदि संसारा खाख्रबनानै दोननो नागिरदों जोंनि थाखाय देवबार समबार जेबो खोथा गैया जोंखौ राजनीतिक हान्जा सौजा दैदेनगिरि मानसिफ्रा जोंखौ खाख्रबनो नागिरदों बेनिफ्राय जों ख्रिस्टियानफोरखौ आन्दाय होनो थाखाय गिदिर गिदिर मानसिफोरखौ नैबो बिदि जादों होननानै बुंनानै जों मानसिखौ नोंनि फोथायनाय गोथार गिर्जानिफ्राय खेबख'नानै लांगासिनो दङ बबेबा देवबार दिनाव सोरबा पार्टीनि लिडार फैदों होनना बुङोब्ला जों मानसिया नोंनो गथाय जानाय गोथार जायगाखौ नागारनानै जोंबो थांनांगौ होननानै नागारनानै थाङो बे दसिया सोरनि बेला ओमफ्राय नों बुंदों आं दसखौ मानियो जोङो बुङो खिन्थु बाइबेलाव होनदों बे दिनखौ नों गोथार गोसोजों जों मानिनांगोन आरो बुंदों जाहैबाय मुर्तिखौ दाखुलुम जों गनायबाय बाइबेलाव बुङो मुर्तिखौ दाखुलुम होननानै साबसे मानसि मुर्ति खुलुमै दं जोंखौ होनदों मोदाय होग्राफोरनि लामायाव दाथां होननानै बुंदों जों दिनैसिमाव जों सोरबा नागारनो हादोंना मोदाय होनायफोरनि लामानिफ्राय नागारबोनो हादोंना नाय जोंनि हाथाइसालि लामा दथा नै दा गोलोम बोथोर फैलायगौ जेराव दंफां साया जग्रबनाय दं बेयाव माबायदि मानसिफ्रा जमा जानानै गावनि जिउखौ खांगासिनो दं अब्ला जों नागारबोनो हादों नामा दिनै नों गुबै ख्रिस्टान होनदोंब्ला सानसेनि दिनखौ दिनै देवबार दिन जानायखाय जोंनो खोन्थाखायो मा जादों जाबाय दानि फैगोन नेट' थारिखआव जोंहा गोथार गिर्जा दं बेबायदि प्रग्राम दं नाथाय माबा मोनसे संसारनि बोलोआ फैयोब्ला नों बेखौ नेवसिनानै नों बेयाव नुजाहैदों मा मोनदेरनाय दं बाहायला मा मोनदेरनाय दं बाइबेलाव बुंदों गुबुनाव 1000 दिन थानायनिफ्राय सानसे नोंनि सिथ्लायाव थानो मोननायाव बेसे रंजानाय दं मानो होननानै बुङोब्ला दान्दिसे सम नों इसोरनि न'आव थायोब्ला नोंनि शास्त्रनि बाथ्राजों नोंखौ सुद्रायनो खाबु मोनगोन मानोना बाइबेला नोंनो फोरोङो आरो नों मोनथियैखाय फरायनानै मोनथियैखाय जोंनि गिर्जाफ्राव नाबि बायदि फसंनानै आरपनि सारायफोरजों राव रायनो नों जुक्ति जानानै सासे मानसिखौ फज'नानै जों बिन्दोआव दोनो बियो इसोरनि बोलोखौ लानानै जाम्बायानो जाथों सियारानो जाथों बिबानखौ मोननायखाय नोंहा गोरोन्थि जादों होननानै बाइबेलनि बाथ्राजों नोंनो फोरोंदों सासे मानसिया बेखौ गनायो दिनै गाबोन बेनो जादों जाबाय जोंनि ख्रिस्टाननि आखल आरो होनदों नोंखौ नंखाय दाबुं होननानै बुंदों नों गिर्जाखौ नेवसिनानै गुबुन माबा मोनसे बारनि बोलोजों गोरोबफानानै थांनायानो नों आं ख्रिस्टान होननाया बेयो नंखाय बाखाय जादों आरो नोङो बुंदों आमेन होनदों सोरबा प्रार्थनाखौल' थाफानानै बुंदों आमेन होनदों खिन्थु बे आमेन होननायखौ बाइबेलाव बुंदों नों बेखौ गोख्रै जाफुंहो आरो माबोरै जाफुंहोनो हागोन नों जेब्ला गावनि गोसोनि गाज्रिफोरखौ बोस्रांनानै नैबे जेखौ बुंदों बे समावहाय नों थाफानानै गावखौ आगान सुरनो हायोब्ला होमब्ला बेवहाय नों इसोरा खुसि जागोन आरो बुंनो जाबाय जोङो जिनाहारि दाखाव होनो सिखाव दाखाव होनो मानसि दासिथार होनो मानिबाय जों बे गासैखौबो गुबुनखौ जों थाङा
दिनै जों ख्रिस्टियानफोर जानानै मानसि सिथारोना सिथारा बेखौ ना मालाखियाव बुंदों मानसि इसोरा मानसि सिथारग्लुंनायखौ हामजाया मानिबाय बेखौ नाथाय दिनै जों ख्रिस्टियानफोर जानानै हाजार हाजार ख्रिस्टियान न'खरफोराव हाजार हाजार बिमा बिफाफ्रा इसोरनि होखानाय दयानि दान गथ'फोरखौ सिथारै सिथारै इसोरनि सिगाङाव पाप खालामो ओमफ्राय जों बुंदों आं मानसि सिथारा इसोरा नोंनो गोरबोआव होनाय सासे गथ' दान होदोंमोन मा थांखिजों नोंनो बेखौ दान होदों रावबो मिथिया नाथाय नों गावखौ सेंग्रा बादि दिन्थिनो गावखौ सिख्ला बादि दिन्थिनो थाखाय बे इसोरनि होनाय दयानि दानखौबो नों हौवा हिनजाव गोरोबनानै नस्थ' खालामबाय बेनि दायखौ सोर बानगोन नाथाय दिनै बाइबेलाव बुंदों मानसि दासिथा बेनि दसिखौ सोर लागोन आरो होनदों बिमा बिफानो मान हो बाइबेलाव बुंदों सोरबा बुरै मानसिखौ निन्दियोब्ला बिफा बोरायखौ नासयोब्ला मा होनदों बेयो सिगुनजों जाजानाया गाहामसिन आरो दाउखा दन्दाजों मेगन खेबख्ल'जानाया गाहामसिन होननानै सोरबा गाज्रि बाथ्रा बुङोब्ला बिमा बिफानि सायाव दाउखा दन्दाजों मेगन खेबख्ल'जानाया गाहामसिन आरो बिनिफ्राय मा होनदों नस्थ' जानाया गाहामसिन ओमफ्राय जों दा बबेयाव दं बेबादि अबस्था दिनै दं आरो दालुबै होनदों नाथाय संसारा दिनै बांसिन मोननो लुबैनायाव जों इसोरनि थाखानाय सम्पति जोंनो जेखौ होदों बेयाव जों थायाजासे बांसिन मोननो लुबैनायाव गोख्रैनिफ्राय गोख्रैसिन जों खारग्रा जाबाय आरो जोंनि आलासिया बुंबाय थादों डिजिटेल ग्लबेलनि गेजेरजों मानसिया गोख्रैनिफ्राय गोख्रैसिन खारो बेखौ जों गनायो नाथाय जोंनि फोथायनाय इसोर सिबिनाया बेसे गोख्रै जानांगौ जोङो नैबे दा जों जेखौ बाहायदों डिजिटेल जुग होननायजों लोगोसे जोङो बेखौ बबेजों बाहायनो नागिरदों जोबोद गोजौआव थांदों जोबोद गोजौआव जोङो खारबाय आरो मैया होनदों 5G बेबो फैगासिनो दं 4Gआवनो मानसिया गोदाव सोराव जाखाबाय आरो होनदों जाबाय एबर्सननि थाखाय सरकारा थाखा होयो ओमफ्राय मा होनो बार्थ कन्ट्रलनि थाखाय जोनोमखौ होबथानो थाखाय टेब्लेट जाहोयो जोंनाव बिदि खिन्थु मा होनोगा फैसा थाखा दा जोंनो मा होनदों सासे गथ'नो सानसेयाव 100 थाखा ना 200 थाखा 100 थाखा स्कुलाव थाङोब्ला 100 थाखा ओमफ्राय मासाव 700 बिदि माबा मोनसे सरकारा राय होखाबा खिन्थु जोंनि आलासिया बुंदों मैया दानिया बे गथ'फोरनो मानो बेखौ होदों होनना बुङोब्ला गथ' जोनोम जानायखौ होबथानायनि मुलि जानांगौ ओमफ्राय मा होनदों जाहैबाय मा होनदों बे जादों जाबाय नों गावनि गथ'आ बबेजों थांगोन बबेजों थाङा नोंथ' गावनो बिफा बिमायानो उदायखाया जाबाय नालाय बिसोर थांनानै बबेयाव मा जाहैगोन गावसोरनि खोथा दाने सोरजोंबा जिना हाजाराव थांबाय बेयो गोर्बोबती जानाय सिख्ला महरै नुजानो गाज्रि मोनबाय लाजिबाय दाने बेखौ लामायाव थांनानै एबर्सन खालामहैनांगौ ना ओमफ्राय जों बर'फ्रा बेखौ मोननानै जोबोद रंजागोन बा जों संसारानो रंजागोन माने स्कुल हाबोब्ला 100 थाखा मोनगोन बेनि थाखायबो जों साबधान जागोन संसारा बबे लामाजों जोंखौ बोथिंलांनो नागिरदों दाला होननाङा खिन्थु होनदों जाबाय मोजांखौ बाहाय ओमफ्राय दा ओरैबायदि जों जाबावदों जोंनि थाखाय जोबोद गोरों गोरा गियानि होननानै जों सानो बे जादों जाबाय गुगोलाव गासै जिनिसखौ दोनजोबनानै इन्टारनेटजों पेक खालामनानै जाबाय गोदो आं आन्दायोमोन जेब्ला बिश्वबाणियाव मावो जोंनि राव रायनाया बाक्सायाव गाखोनानै प्लेनाव गाखोनानै USA आव थाङो दै रावासो थाङो गोदोने दै जोङो बिश्वबाणियाव मावब्ला मा खालामो जोङो राव रायबाय रावा बाक्सायाव हाबबाय
बाक्सुआव हाबनानै थांबाय USA निफ्राय बे रावा फैफिनबाय इण्डिया ओमफ्रायसो जों बर' राव खोनाबाय ना गोदोनि जों मावनाय समावनो खिन्थु दानिया जादों जाबाय नोंनि आखायावनो बे रावा थाजोबनानै नोङो बारजोंनो हरजोबनो हायो मानिबाय बेखौ खिन्थु बेखौ नै जोंनि आलासिया मोजाङै बाहायो मानोना जोङो दा इसोरनि थाखानायखौ नागारनानै सोरबा गाज्रि मोननोबो हागौ खिन्थु दिनै जों बे डिजिटेलजों जोंनि आखायाव थानाय गिफ्ट बाइबेल बेखौ लानानैबो थांनो लाजिग्रा मानसिफोर जाबाय माया जोंजों थायो सिफियाव मबाइल खारन मोनजोबो मबाइल मोनजोबो माबे मबाइलाव गासैबो सैथो थायो धोरोमनि बाइबेलनि बाथ्रा दंना इसोरजों हां सुजानानै सुजुनाय मेथाइफोर गोजा बेयाव दंना जाय मबाइलखौ बाहायो बिसोर मिथिगौ आरो बेनिफ्राय नों जेब्ला बेखौ गिर्जाफ्राव लानानै रोजाबगोन बेखौ नोंनो बुंनाय नङा बे गित होननानै बुंनाय नङा बेखौ बाइबेल होनाय नङा बयबो जाम्बायाबो बुंगोन मबाइलसो गित होनाय नङा बाइबेल होनाय नङा मबाइलसो होनगोन दिनै जों गोरों गोराफ्रा बेखौ बाहायनो जोबोद मोजां मोनो बेनिफ्राय दा एन्ड्रइड मबाइल जानायखाय दाना थुबाय थादो नोङो बबेबाखौ नागिरदो बेयाव मा ओंखारलांगोन मा नुलांगोन होमब्ला बेखौ नों गिर्जायाव बोरै बाहायगोन स्टेजाव नों बोरै बाहायगोन बिन्दोआव नों बोरै बाहायगोन ओमफ्राय जों मानसिफ्रा आं मबाइल लादों होननानै गोग्गा खालामो इसोरा बेखौ बाहायजायाखै नोंनि आखायाव थानांगोन इसोरजों हां सुजानाय मोनसे बाइबेल नोंनि मबाइलखौ बाइबेल होना नोंनि मबाइलखौ गित होना मबाइलसो होनो बेनिखायनो जों ख्रिस्टियाना जोंनि ख्रिस्टियाननि अजनखौ जों लाखिनांगोन बेबादि जानायखायनो दिनै गाबोन इसोरा मा होनदों रमनि 11:28 नायनानै बेयाव होनदों जाहैबाय बेबादि जानायखाय इसोरा जों मानसिफोरखौ गावनिफ्राय एंगारदोंनो दिनै जों इसोरखौ मानिनो थाखाय जोंखौ इसोरा एंगारदों होनदों रमनि 1:22 नायब्ला नुगोन गाव गावखौ बेबादि मानसिफ्रा आखल गोनां होननानै लायो नाथाय इसोरा बिसोरखौ जाम्बाफोर खालामबाय गोरों गोरा सानना लानायखाय इसोरा बिसोरखौ जाम्बा मिथिरोङै खालामबाय होनदों आरो बेनिफ्राय 28 नायलांना नुगोन बेबादि मानसिफोरखौ मा होनदों इसोरखौ मिथिनो हामजायैखाय इसोरा बिसोरखौ लाजिथाव इसोरा बिसोरखौ एंगारजाथाव गोसोआव खालामथावैफोरखौ खालामनो थाखाय गथायदों खालामजाथावै हाबाफोरखौ मावनो थाखाय जों मानसिफोरखौनो इसोरा हगारखाबाय होनदों मानो होननानै बुङोब्ला बिसोरो अधर्म मानिया गाज्रि जानाय बांसिन मोननो लुबैनाय आरो गाज्रि गोसोजों बुंफबबाय बिसोरो मबाइल सानाय सिथारनाय नांज्लायनाय सोलैनाय हामै गोसोजों बुंजासे रायखमाग्राफोर बांसावग्राफोर इसोरखौ मुगैग्राफोर अंफोर दुगाफोर थिखुराफोर गाज्रिखौ सानखांग्राफोर बिमा बिफाखौ मानियैफोर मिथिरोङैफोर फोथायजाथावैफोर अननाय गैयैफोर अनखांनाय गैयैफोर बिसोरो इसोरनि खालामनाय बिसारखौ बेफोरखौ खालामग्राफ्रा थैथारगोन होननानै मिथिनानैबो खालामग्राफोरखौबो हामजायो थैगोन होननानै मिथिजाजोबो बे खामानिखौ मावो दा बेनिखायनो बेबादि जानायखाय होनदों जाहैबाय जों मानसिफ्रा बे गासै सानफ्रोमबो थानायबाय बेफोरबायदि आखल आखुखौ इसोरा जों साफ्रोमखौबो नायनानै जोबथानायाव बुंदों बियो 3:23 साफ्रोमबो पाप खालामबाय आरो इसोरनि महिमानिफ्राय गोजान जाबाय दे साफ्रोमबो पाप खालामबाय आरो इसोरनि महिमानिफ्राय गोजान जाबाय होनदों रमनि 3:23 आरो बेबादि जानायखाय इसोरा हांमा सुनानै बुंदों मा आं बे फिरिखौ माजों सुनायबावगोन आं बे फिरिखौ माजों सुनायबावगोन माथाइनि 11
माथाइनि 11-16 बेयाव होनदों जाबाय दा बे पिरिखौ आं माजों सुनायनो बिसोरो हाथाइ सालियाव जनानै गावसोरनि लोगोफोरखौ लिंनानै बुंनाय गथ'फोर बादि जोङो नोंसोरनि थाखाय सिफुं दामबाय नाथाय नोंसोरो मोसायाखिसै जोङो गाबख्रावनानै मेथाइ खनबाय नाथाय नोंसोरो बिखा सवाखिसै मानोना जबना फैनानै जायाखैबो लोङाखैबो आरो मानसिफ्रा बुङो बियो बुहुद गोनां जों दिनै मानसिफ्रा बे गोदौग्लाबनाय संसाराव थानायखौ जोंनि गाज्रि आखलफोरखौ नुनानै इसोरा जोबोद अनबोदोंमोनब्लाबो दिनै हांमा सोनानै बुंदों आलासिया सासे गथ'नि जिबनखौ बुंदों बे जादों जाबाय सासे गथ'खौ गराइया दिखांनानै लांदों खारदों खिन्थु सासे मानसिया बासायनो हादों आरो जोबथानायाव बियो बिसार खोरा जाहैदों बे सेंग्राबा मा गोरोन्थि मावदोंमोन दिन्थिया खावलायदों बियो होनदों आङो सिगांसो नोंखौ बासायदों खिन्थु दा आङो बिसार हरखासै बे दायाव जों गोग्लैगोन मानो होननानै बुङोब्ला बेयाव बुंबाय बे पिरिखौ आं माजों सुनायनो बिसोर हाथाइ सालियाव जनानै गावसोरनि लोगोफोरखौ लिंनानै बुंनाय गथ'फोर बायदि जोङो नोंसोरनि थाखाय सिफुं दामबाय नाथाय नोंसोरो मोसायाखै जोंनि थाखाय सिफुं दामनो रोङाखै इसोरा दामनो रोङाखै बेसेबां जादों जों दा 1 मास मोनसेनि सिगां रंजानायनि गाहाम खबर जोंनो खोन्थादों बे जादों जाबाय नोंसोरनि थाखाय बासायग्राया दाविदनि नोगोराव सारि जाबाय बियो जिसु ख्रिस्ट बासायगिरि बे रंजानायनि गाहाम बाथ्राखौ जोंनो होखाबाय नाथाय बे रंजानायनि गाहाम बाथ्राखौ मोननानैनो दिनै बुंदों जाबाय बे बिषयखौ नोंसोरनो होबाय रंजानायनि सिफुं दामनो मोसायाखै गोबां मानसिफ्रा रंजादोंब्लाबो जानो हागौ इसोरा जोंनि रंजानायाव सन्तुष्ट जायाखै खुसि जायाखै मानोना सोरबा गोबां मानसिफ्रानो गाज्रि सानखानायजों रंजादोंबो जानो हागौ आरो सोरबा थाखा फैसाजों बे रंजानायखौ बायनो नागिरदोंबो जानो हागौ बेनिखायनो बुंदों आं माजों सुनायगोन माजों बुजायबावगोन थांनानै थानांगौनि थाखाय गासै आयेनखौबो होबोजोबबाय थांनानै थानांगौनि थाखाय गासै बिषयखौ आं खोन्थाजोबबाय नाथाय बे मानसिफ्रा मानो सोलायनो रोङा जहन बाप्तिस्मा होग्राया फोथार बारियाव होख्राव मानसिफोरनि लागै गोसो सोलायनायनि बाथ्राखौ खोन्थादोंमोन नोंसोरो गोसो सोलाय इसोरनि रायजोआ खाथि जाबाय नोंसोरनि बिनि उन्दै लामाफोरखौ फेंदो होननानै बुंदोंमोन नाथाय सासे मानसिया गोसो सोलायदों आङो बे समाव जोंनि महिला कमिटिखौ मोनसे गीत मेथाइ रोजाबनानै होजानो लुबैदों गीतनि 446 नम्बर जानो हागौ जों जोनोमनि सिगांनो बे मेथाइखौ सुजुनानै गालांदों इसोरनि बाथ्राखौ जिउनि बाथ्राखौ सोर खोनासंदों सोर गोसोआव लादों इसोरनि बाथ्राखौ खोन्थादों गोजौसिनथार इसोरनि जुदि समायनायखौ नों मोननो हास्थायदों अब्ला जुदि नोङो बे गोजौसिनथार इसोरनि समायनाय बबेबाखौ मा होनो इसोरनि गोसोनि सिङाव था अब्लासो गोजोननाय आरो दिनै नों मानसिखौ बासायनो थाखाय इसोरा क्रुसाव आलायजानानै गावनि थैखौ बोहैहोनानै नोंनो गोदान जिउखौबो होबाय अब्लाबो जों मानसिफ्रा दासिमाव सोलायनो रोङा आरो होख्राव बुंदों जहन बाप्तिस्मा होग्राया नोंसोरो गोसो सोलाय इसोरनि रायजोआ खाथि जाबाय फोरबुनि लामाखौ गेबें खालाम आरो बेनि उन्दै लामाखौ फेंदो जिसुनि लामाखौ फेंनो थिनदों जाहाथे नोंनि जायगा नाथाय बेबो गैया दहाय फुङाव बुंदोंमोन आं थाबिथानि जिउ खौरांखौ लानानै समाजनि थाखाय मावनो हर सान बियो जिउ खांबोदों लोगोफोरखौ लानानै निखावरि दुखुथिया बालन्दिफोरखौ बियो सहाय खालामबोदों
आरो जों मानसिखौ इसोरनि मावनो होनायाबो बेनो हावरियाफोरखौ नायस'नाय दुखुथियाफोरखौ नायस'नाय उखैनायफोरखौ जाहोनाय बे गासै बिसयफोरनि थाखाय इसोरा मानसिखौ दादों आरो बेखौ जों मावनो हायोबो गैया नाथाय दिनै जों बुंदों बोसोन बिजाबा दङ बे बिबाना आंनि नङा मावनो हाया मानो जोंनाव मोनब्रै जिरादा दं बालाहामा गोथै हाखर बेफोरबादि जोंनाव गासै मोनब्रै हाखरजों जों बे जिनिसखौ बजबनानै दं आरो बेनिफ्राय जोङो इसोरनि बोरखौ मोननो हास्थायो नाथाय मोनसे दैहुआव जुदि बुंजासे दै थायोब्ला गंसे बथलाव दै सोखानानै बुंजासे दै सोखानानै बाव दै लुदेरोब्ला बेयो उसि गायनानै बेयो हावसे गोग्लैगोन दिनै जों बयबो बुंदों आंनो थोजासे सम्पति दंखायो आंनो जेबो नाङा आंनो थोखाव बेबादि अबस्थाजों जिउ खांदों बेनिखायनो जोंनो होजानाय दिनैनि गाहाम बाथ्रा बाइबेलाव बुंनाय दं जोङो बेवहाय बेबादि होनदोङो जोङो बेखौ फरायनानै खोनासङो माथाइनि 9 अध्याय 36 निफ्राय लानानै 10 नि 7 बेबादि बुंदोङो हानांगौआ गेदेर आन्थाय मावग्राफ्रा इसेल' बेनिखायनो बिग्रायाव खावलाय बियो गावनि हानांगौआव मावग्राफोरखौ मावनाय बादि जिसुआ गावनि 12 सेनाफोरखौ लिंहरनानै बिसोरनो बादुवा जिउफोरखौ हुवनो बोलो होदों बिसोरो बिफोरखौ होखानो आरो मोनफ्रोमबो आनजाद आरो बियादखौ सोखानो हानाय बादि बे 12 थिनहरजानायफोरनि नाम सिगांनिया पिटर होनजानाय सिमन आरो बिनि फंबाय आन्द्रेस आरो जेबेदाइनि फिसाला जाकब आरो बिनि फंबाय जहन फिलिप आरो बार्थलमाय थमास आरो खाजना खांग्रा माथाय आलफानि फिसाला जाकब आरो थादियुस खानाननि सिमन आरो जिसुखौ गथायनाय जुदास इस्कारियट बे 12 मानसिफोरखौ जिसुआ थिनहरदों आरो बिसोरखौ होनदों नोंसोरो गुबुन जातिफोरनि हादराव एबा सामारियाफोरनि नोगोराव दाङा इस्राएल नखर गोमानाय मेन्दाफोरनो थांदो नोंसोरो थाङै बेबादि खोथामा सोरगोनि रायजोआ खाथि जाबाय सानांगौआ गेदेर बेनिफ्राय 12 जन मानसिफोरखौ सायख'नानै फोथाराव मावनो थिनहरदों होनदों भुतफोरखौ होथारनांगौ जौराफोरखौ सोखानांगौ किन्तु मोनसे बोसोन बेयाव दङ बे जाबाय इस्राएल नखरनि गोमानाय मेन्दाफोरनियाव थांदो नोंसोरो थाङै नोंसोरो गुबुन जातिफोरनि हादराव एबा सामारियाफोरनि नोगोराव थाङा खालि इस्राएलनि नखरावल' हाबनांगौ बेनो जाबाय जों ख्रिस्टियान जादों नालाय जों ख्रिस्टियानफोरनि जिबना दासिमावबो सोलायनाय गैयैखाय जायफ्रा दिनै बेबायदि इसोरनि बाथ्राखौ खोनानो मोनदों न'आव हाबदों फोरोंदों इसोरनि रायजोखौ खोथा बायदों बिसोरनो बेमारफोरखौ होखारदों मा बेमार बावदों भुत हमजानाय जब्रा होनदों बे नङा जों जब्राबो जायाखै भुतबो हमजायाखै किन्तु भुतआ बे बादुवा जिउआ जोंनाव राजत्व खालामदों जे बादुवा जिउआ नोंखौ गिर्जानिफ्राय बोखेदों जे बादुवा जिउआ नोंखौ बिमा बिफा अनलायनायनिफ्राय बोखानानै दोनदों जे बादुवा जिउआ नोंखौ अनलायनायखौ बोखानानै गिर्जानिफ्राय गोजान खालामनानै संसारजों दैदेनलांदों बे जब्राया नोंनि जिबनाव दङ जों ख्रिस्टानफोरनि जिबनाव दङ गैला नों बाब्राब बायाखै नों बोर बायाखै बादुवा जिउ हमजानाय बादि किन्तु नोंनि आखल आखुआ दिनै बादुवा जिउजों हमजानानै दं बेनिखायनो बेबादि मानसिफोरनि थाखाय जों गुबै ख्रिस्टियान मानसिफोर जानायखाय बुंदों गुबुनाव थांनो नाङा बिसोरो जोंखौ फरायखाबाय जों माबादि आखलनि किन्तु नोंहा जेराव दं बेखौ नों आरो दैनि गोथारथि जों दहाय फरायनायाव बुंदों नों ख्रिस्ट'खौ मोनदोंब्ला नोङो बेखौ नाजावखाबायब्ला गावखौ साबधान खालामदों
साबधान खालाम जाहाथे नोङो आन्नाया नों आन्नाया आरो जोंखौ होनदों जाबाय संसारनि लुबैनायनिफ्राय एंगारनानै गावखौ थख' जानो थाखाय इसोरा जोंनो फोरोंदों खोन्थादों जोंनो बे इसोरा जोंनो समायनायखौ होगोन बे इसोरा जोंनो बासायनायखौ होगोन आरो बे इसोरा जोंनो गोथांखौ होगोन आरो जेरै रंजानायनि बाथ्रा बेनोबाव जोंनो जों गासैखौबो बावगारजोबनो हागौ नाथाय मोनसे जिनिसखौ बावोब्ला जोंनि ख्रिस्टियान जिबना बेयो गोरोन्थि कारण जिसुआ बुंदों आं सानसे फैफिनगोन फैनानै नोंसोरखौ आंजों लोगोसे लानानै थांगोन आं जेराव थागोन बेयाव नोंसोरजों आंजों जों रुजु रुमु रायजो जागोन फुजा होजानाय दिन रुजु रुमु रायजो जानो थाखाय जिसुआ जोंजों बानायखादों एसे रंजाथाव बाथ्रा दानिया जों बेखौ नेनांगौबा जों गावखौ माबोरै नायनांगौ आं मोनसे इलास्ट्रेसन होनो हास्थायदों जोङो मोनसे इलास्ट्रेसन जों नायनांगौ लुकासनि 20:19 नायनो दे निफ्राय 26 आं फरायनो दे बेयाव होननाय जाबाय खाजोना होनायनि बिसय सोंना गोथार लिरनाय गोरोंफोर आरो दौरि गेदेरफ्रा बे मुगायाव बिनि सायाव आखाइफोर होनो हास्थायाखै मानोना बिसोरो हादरनि मानसिफोरखौ गिदों आरो बिसोरनि थाखाय जिसुआ बे फिलिंनाय बाथ्राखौ बुंदों होननानै आरो बेखौ जमनानै बिसोरो गाव गावखौ धोरोमिया दिन्थिफ्लाग्रा नायख्लाग्राफोर थिनहरबाय बिसोरो बिनि बाथ्राफोरजों बेखौ फानाव खोख्लैनाय हादान गोरानि बेंग्राफोरनि आखायाव खोख्लैनानै सासनगिरिनो गथायजानाय बायदि आरो बिसोरो बिनाव सोंबाय फोरोंग्रा जोङो मिथिगौ नोङो थोंजों बुङो आरो फोरोङो आरो मानसिखौ मोखांनाया आन्था नोङो नंगौै इसोरनि लामाखौ फोरोङो होननानै जों खैसरनो आयेन बादि खाजोना होनो नांगौ ना नाङा आन्थाय बिसोरनि थिखुलाखौ मिथिनो मोननानै इसोरा बिसोरखौ होनबाय देनार गरसे आंनो दिन्थि सोरनि मुसुखा आरो नाम लिरनाय दं बिसोरो होनबाय खैसरनि अब्ला जिसुआ बिसोरखौ होनबाय बेनिखायनो नोंसोरो खैसरनिफोरखौ खैसरनो आरो इसोरनिफोरखौ इसोरनो हो आरो बिसोरो हादरनि मानसिफोरनि सिगाङाव बिनि बाथ्रा बेखौ हमनो हायासै बिसोरो बिनि बुंनायाव जोबोद मोजां जिसुखौ फानाव खोख्लैनो थाखाय आरो बेनिफ्राय हादुं गोराफ्रा बेखौ हमनानै साजा होनांगौनि थाखाय मा खायदा खालामदों जों आयेन बादि खाजोना होनांगौ ना होनाङा ओमफ्राय जिसुआ होनदों फैसा गरसे लाबोबाय दानिया बे महरा सोरनि होनना बुंदों बेयो खैसरनि अब्ला खैसरनिखौ खैसरनो हो इसोरनिखौ इसोर जों ख्रिस्टानफ्रा सोरनि महर जोङो बाइबेल फरायग्रा सानफ्रोमबो गिर्जा हाबग्रा मानसिफ्रा बबे महरनि जोंना इसोरनि महर जोङो इसोरनि होनगोन ना खैसरनि होनगोन मोननै सोदोब खैसरनिखौ खैसरनो हो इसोरनिखौ इसोरनो हो बेनिफ्राय बाइबेला बुंदों इसोरा बुंदों जों इसोरजों महर बुजाना जोंनि महरा इसोरनि दानिया नों गावखौ इसोरनो होनांगौ ना जों इसोरनो होथारनांगौ आरो बे इसोरनो होनांगौनि थाखाय रमनि 12 बुंदों नोंसोरनि मोदोमफोरखौ गोथार इसोरनो हामजानाय बुलि बादि होदो जोंनि मोदोमफोरखौ गोथार इसोरनो हामजानाय बादि बुलि होनो नांगौ
आरो जेब्ला जोङो इसोरनो बुलि होगोन अब्ला मा होनदों जाबाय इसोरा जोंनि जिबनाव खामिगोन बेसे गोजोननाय जागोन जेब्ला इसोरा खामि नाथाय जों सासेया बेखौ बेनिखायनो बुङो गोबां बाथ्रा बुंबाय खोनाबा अब्लाबो बिसोर गोसो सोलाया आं माजों सोलायनो आरो बेनिफ्राय गाबख्रावनायनि मेथाइ खनबाय होनदों नाथाय गोसो सोलाया बेखौ हुदा बिजाबावबो बुंबोबाय आरो जेसेयावबो जोङो बुंगोन मा होनबोदों जों नायनांगोन गाबख्रावनायनि मेथाइ खननायखौ नाबिफोरनि दारै जोंनो मिथिहोखाबाय माबादि मिथिहोदों जोङो फरायदिलै आयौ होननानै गाबज्रिदों फोरबोनि दिना खाथिसै बोलोरासिन इसोरा बे दिनाव संहार खालामदों आरो बेनिफ्राय जों अख्रांनि हाथरखिफोर आरो अलंबारफ्रा सान होनाय नंलिया आरो साना नुजायैनो खोमसि जागोन आरो अखाफोरा गावनि सानखौ होनाय नङा जोङो बयबो रायलायो होमब्लाबो होनदों बे गोसो सोलायनायनि बाथ्राखौ नङा बिसोरो गोसो सोलाया गाबख्रावनायनि मेथाइ खनबाय होनदों दुखुनि मेथाइ खनबाय होनदों खोन्थाबा अब्लाबो जों मानसिफ्रा सोलायनो रोङा खिन्थु जों बाइबेलाव बुंनाय जायोना गासैखौबो नागारनानै इसोरखौल' गिदो बिनि बोसोनखौल' मानिदो बिनि बोसोनखौ अराय सम हर सान गोसोखांलायदो साबधानै मानि जर गोरा बोलोग्रा जा मानोना बेनो जोंखौ दागोन इसोरा जों बयखौबो दागोन गावनि महर गावनि हां होदों परिश्रम खालामो बेनिखायनो खृष्टान लेगा बिमा बिफा बिदा फंबाय जोङो दानि बे बोथोरनि अबस्थाखौ मा जालांनो लुबैदों बांद्राय संसारजों गोसो होआलासे बांद्राय संसारनि लुबैनायफोरखौ हामलाया जासे जों इसोरखौ हामलायनो नाजायो मानोना जोंनि थाखाय थांनानै थानायनि भरसा गैया बबे समाव मा जागोन मा बारहावा फैगोन जोङो नायनो गिख्रंनाय बोथोरखौब्लाबो जों मोनबोबाय आरो जों मुगैज्लायनाय बोथोरब्लाबो जों मोनबोजोबखाबाय गासैयावबो जोङो गासैखौबो जों मोनबोजोबबाय बेनि गेजेरावबो इसोरा बारग'बोनानै दिनै नैबे समाव जों बे जायगायाव दङ एसे समायना जों गावजों गाव मोखां नुलायदों गावजों गाव जों सोलोंलायदों सासेजों मोखां नुलायनानै हामबाय होनाय गोजोननाय जों लानायनि खाबु मोनदों बे सोरनिफ्राय फैदों इसोरनिफ्राय बे गिदिर अबदानखौ जों इसोरनिफ्राय मोनो आरो बे अबदानखौ मोननानै जोङो गोबां जाबां बाहायो गिदिर बोखांजानायखौ जों मोनबाय आरो बे बोखांजानायखौ मोननानैबो जोंनि फोथायनाय इसोर सिबिनाया जुदि आला खाला जायोब्ला माब्रै बे बोथोरनिफ्राय जों खारगोन नोंनो आंनो जिसुखौ दान होबाय आरो बे संसाराव फैनानै नों आरो आंखौ ओरैबायदि अनबाय जे अननाया रावजोंबो रुजुजाया बेबायदि अनसोबाय जों मानसिया पापजों थैनो नांगौमोन जोंनि थैनांगौनि बदल बियो गावखौ क्रुसाव बुलि होबाय आरो बिनि थै सारस्रिनायनि गेजेरजों सारा मुवा बोखांजानायखौ मोनबाय बेसे रंजानाय आरो बेनिखायनो जोंखौ जों ख्रिस्टियान जागोन जोंनि साननाय हनाय मावनाय गासैबो ख्रिस्ट'नि बायदि जाथारनांगोन ख्रिस्ट'आ मा होनदों गुबुननि थाखाय साननाय
गुबुननि थाखाय मावनाय गाहाम हाबानि थाखाय बे गावखौ बोलि बावनाय हाबा मावनाय बेनिखायनो जोंखौबो होनदों मावनाय दांनाय ख्रिस्ट'नि बायदि जानांगौ बेनिखायनो जे मेथाइखौ जों रोजाबदों जोंनि बिमाफोर रोजाबदों हांमा सोनांगौ सुजुगिरिया सोर खोनासंबावगोन सोर नाजावबावगोन इसोरनि बाथ्राखौ दाथ' जों बुंग्राबो जाबाय बे गिर्जायाव थांनाया इसोरा गोसोखौसो गिदिर मानिबा नों बायहेरायाव थानानै गिर्जायाव थाङा जासे न'आव जिरायबाय थानानै नों इसोरनि बाथ्रा रायलायदों ना रायलायोसो गिर्जायाव थाङोब्ला इसोरनि बाथ्रा रायलायो रायलायाखै होनना नों बोरै बुंदों आंनि गोसोआ थिगब्ला संसारा थिग ओमफ्राय जोङो बुंदों गिर्जायाव थांनानै इसोरखौ खुलुमनाय जायो ना मा होनना सोंदों मा नों बायहेरायाव थानानै माबा मोनसे आत्मिकनि मोनदेरनाय जादों नोङो बायहेरायाव थानानै गुबुन सासे मानसिखौ नों सावरायाखैथ' रायखोमायाखैथ' माबा मोनसे नोंनि खुगानिफ्राय उदायै बाथ्रा ओंखाराखैथ' ओंखाराखैब्ला मा होनजानाय जाथों आरो जुदि नोंनाव बे साननाया एक घन्टा लाना दान्दिसे फोरमायनाय इसोरा बेखौसो लुबैदों बेनिखायनो ख्रिस्ट'नि अनजाग्राफोर जों थांनानै थानायनि जों उपाया बेल' मोनसेल' जों इसोरखौ गिनांगौ आरो बिनि बोसोनखौ मानिनांगौ बिनि बोसोना जोंनि जिया शास्त्रआव होजादों बिनि बोसोनखौ आरो बिनिफ्राय गासै दंनाय माने जों मानिनाय इसोरखौ गिनाय आरो खाथिनि मानसिखौ गावजों गाव बे अननाय जिबनाव जों इसोरा जोंखौ बेनिखायनो जों इसोरखौ गिनो नांगौ इसोरखौ मानिनो नांगौ आरो इसोरखौ सिबिनांगौ जों गोबां बाथ्रा आंनि बे समाव बुंनो थानाया जों आलासि सासे दंबावो इसोरा जोंनि समसिम गासै गावनि इसोरनि बोसोन सोलोङो जोंनि खामानि